खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। जोबोद गोजोनथाव खौरां बारग' एनडिएफबि साबा सोद्रोमाफोरा दायो गबोबाय होनना मिथिदों। लोगोसे चिराङाव बानायनानै दोनथ'नाय टेम्परारि मोनसे जेलाव दोनफैथ'नाय जाबाय होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिदों, जायखौ बडलेण्ड गेस्ट हाउस होननानै मिथिनाय जायो। बे बडलेण्ड गेस्ट हाउस चिराङावनो दोनफैनाय जाबाय होनना मिथिदों। लोगोसे जानो हागौ खम समनि गेजेरावनो बिथांमोनहा गावबा गावनि न'आव थांनो हानाय अबस्था जासिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना सिबिआइनि आखाइनिफ्राय भारत सरकार आसाम सरकारजों सावरायलायनानै लोगोसे बिटिआर सरकारनि नाजानायाव बियो जाफुंदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों दायो गोबाङानो बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों। मख'नो गोनां दि बिथांमोन गबोनाय सोद्रोमाफोरखौ गुबैयै अजय बसुमतारी, जर्ज बर', खरगेश्वर बसुमतारी, राजेन्द्र गयारी आरो राजु सरकार होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बेखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंबो मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे आसाम पुलिसनिसिमबो साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बियो मोनसे मोजां हाबा होननानै जोङो बाख्नायनांगोन आरो बुंनांगोन। गुबुन फारसेजों बेबायदिनो दायो बारग' एनडिएफबिफोरखौ बख'नो थांखिजोंनो बारग' एनडिएफबिफोरनि माखासे हान्जाफोरा दायो राजखान्थि दोलो दानानै माखासे थाबोनाय बारग' एनडिएफबिफोर लोगोसे जेलाव थानाय बारग' एनडिएफबिफोर बिथांमोनखौ बख'नायनि थांखिजों गुबुन फारसे बिटिसिनि गोहोफोरखौ लांफिननाय गासैबो पावार गोहोफोरखौ लाबोफिननांगौखौ नोजोर बोनानै गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जाबाय होननानैबो बुंथिनो मोनदों। थारैनो बुंनो गोनाङा बेनो, बिथांमोनहाबो बारग' एनडिएफबिफोरखौ जेलनिफ्राय गहोनो थांखि लानानै बेबायदि हाबाखौ मावदों होननानै मिथिदों। नाथाय गुबुन फारसेजों बिटिआर सरकारा दायो जेबो मावाखै होननानै बुंथिदों। नाथाय बिटिआर सरकारानो दायो बेखौ मावदों होननानै जों बुंनो हायो। मानोना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बेजों लोगोसे जायफोरा दिनै चिराङाव लाबोजाबाय बिथांमोनहा गावसोरनो बुंथिनानै होदों। थारैनो बियो बिटिआरनि खामानि मावनाय आरो आसाम सरकारनि खामानि मावनाय बा नाजानायनि गेजेरजोंनो बियो जाफुंदों होनदों। आरो गुबुन फारसेजों बारग' एनडिएफबिफोरनि मोनसे हान्जायाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। थारैनो बियो बिटिआर सरकार, दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे बारग' एनडिएफबिफोर बिथांमोननि गासैनिबो नाजानायावनो बियो जाफुंनानै फैदों होननानै बिथांमोनहा बुंथिदों। लोगोसे बिथांमोननि माखासे भिडिअ क्लिप्स दङ, बिथांमोनहा मा मा बुंदों बेनि भिडिअ क्लिप्सबो दङ। नोंथांमोनहा नायोब्ला आरोबाव बिथांमोनहा मा मा बुंदों बेनि सायाव रोखासिन जाबावगोन होननानै सानो। भिडिअखौ नायलांनो हागोन। थारैनो गोजोनथाव बाथ्रा जे बेखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो नाजागासिनो दंमोन बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौ नाजायै थांनाय दाखालि फार्स्ट मेआव जेब्ला जों गोदान दिल्लीयाव थाङो, निउ दिल्लीयाव, अब्ला त्रिमुर्ति जोंहा सिएम सारनि रेसिडेन्टआवनो जों बेखौ रायलायो आबुङै। आरो बेवहाय जोंजों दंफायोमोन जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' आरो रोहोनगोरा एमपि राज्यो सभा आरो मानगोनां दिपेन बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारि, बिन'येल वारि आरो जोंनि गासै टिमा दङमोन। बेवहाय रायलायनाय जादों जे बिथांमोनखौ लाबोनायनि प्रसेसखौहाय जे बिथांमोना गोबां सम जाबाय, जिहेथु बिथांमोननि टार्म्सआबो जोबनायहालागै सहैगासिनो दङ। बेनिखायनो शिफ्ट खालामजानायनि बेबस्थाखौ जिहेथु जों सिगांनिफ्रायनो एपिल खालामबोबाय थादों। दा बेबायदि हिसाबै 1 थारिखआवहाय रायलायनायनि गेजेरजों बिथाङा उइथिन 1 उइक जोंनि सिगाङावनो सार हिरेननाथ सारनो कल खालामबाय जे बिथांमोनखौहाय थाबैनो काजलगावआवहाय शिफ्ट खालामनांगौ होननानै। थिग बेबायदिनो बिथाङा खोथा होनाय बायदियै उइथिन 1 उइक बुंदों। दिनैनि दिनावहाय बिथांमोना काजलगावआव सफैनो हाबाय आरो जों एक्स एनडिएफबि हिसाबै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बाख्नायदों आरो जोङो दिनै बाख्नायनांगोन। जोंहा दिनै बिटिआरनि गासै मावफुं सोद्रोमा सारमोनखौ आरो स्टेटनि सिएम सारखौबो जों दिनै बाख्नायदों। आरो जोङो दिनैनि बे लाबोनायाव साबेसे फैदों आरो सोर फैदों? दिनै बे लाबोनायावहाय गासै साबा दङ सिबिआइनि। गिबियावनो रिफिकां गयारी, ओमफ्राय जर्ज बर', खरगेश्वर, ओमफ्राय आवगय, ओमफ्राय राजु सरकार। बिथांमोना साबाया दिनै मोजाङै सफैबाय आरो बेयावनो थाथ'सिगोन। नोंथांमोननि मिथिनायाव साबेसे फैगोन?
दायो साबा दङ सिबिआइ हा जोंहा गासै 6 जन दंमोन दा गुवाहाटीनि 10 एफिबिएनावहाय दङ जोंहा नाब्ला सारा बिथाङा दङ बिसोर गासै 7 दंमोन सिबिआइनि नोंथांमोननि मिथिनायाव बाव लाबोनायनि उद्देश्यआ मा लाबोनायनि उद्देश्यआ जिहेतु बिथांमोना बेयाव गोबाव जाबाय थामसाबो जोबहांनाय लागै सहैबाय बेनिखायनो एसे मोजां अबस्थायाव मोजां परिबेसाव दोननो होननानै बिथांमोनखौ लाबोनाय जादों माखासे थाबोनाय एक्स एनडिएफबीनि जिखिनि केस जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि खबरा माबायदि ओरैनोथ' जोंहा सिबिआइ हिसाबै 7 दंमोन दा सासेल'सै जोंहा नाब्ला सार ओमफ्राय एनआइए हिसाबै दङ एनआइएआव गुवाहाटीयावहाय दङ सा 52 ओमफ्राय क'क्राझाराव सासे ओमफ्राय नगाव जेलाव सासे दा बिथांमोननि केसआ जिहेतु सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव फैबाय दा स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआवहाय केस वाइस हिसाबै हरजोबनाय जासिगोन दा जोंहा फैगौ 20 तारिखआव क'क्राझाराव दङ दिनै क'क्राझारनिफ्राय 20 तारिखनिफ्रायनो जागायजेननाय जागोन जों मिजिंथिदों 20 तारिखनिफ्रायनो बिथांमोननि केसआबो गासैबो पजिटिभ लाइनाव खारगासिनो दङ प्रसेसটা চলি আছিল তো এই মৰ্মে আমি ফাৰ্ষ্ট মেত আমি অনুৰোধ কৰিছিলোঁ আমাৰ CM ছাৰক নিউ দিল্লীতে আমি কথা পাতিছে আমাৰ CM ছাৰৰ লগত তো ত্ৰিমূৰ্তি তেওঁৰ ৰেচিডেন্সে কথা পাতিছে এইটো মৰ্মে মানে উইথিন 1 উইক তেখেতসকলক কাজলগাঁৱলৈ লৈ অহা হ'ব বুলি জনাইছে সেই মৰ্মে আজি তেখেতে আহিছে আমাৰ ৰিপিকাং গয়াৰী আৰু জজ বড়ো কৰগেশ্বৰ বসুমতাৰী আওগাই বসুমতাৰী আৰু ৰাজু চৰকাৰ তেখেত 5 জনক অনা হৈছে অসমত কিমানজন আপোনাৰ মানে জেলত আছে আৰু কি সম্ভাৱনা জেলত আমাৰ সিবিআইৰ 6 জন আছিলে আৰু এনআইএৰ টোটেল 56 এইটো আজি 5 জন আহিছে আৰু আহিব আৰু বাকি এনআইএ কেছবিলাক ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজলৈ পঠাই হৈছে এইটো ল অনুযায়ী এইটো কাম কৰা হ'ব পজিটিভলি ছুটি আলোচনাটো কৰাই হৈছে এইটো গোটেইখিনি এইটো পজিটিভলি কাম হৈ যাব এইটো আমি ধন্যবাদ দিব খুজিছোঁ আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ আৰু আসাম চৰকাৰলৈ থেংক ইউ চৰকাৰৰ ফালৰ পৰা যেহেতু এনডিএফবিৰ ওপৰত গোটেই গোচৰবিলাক প্ৰত্যাহাৰ কৰা বুলি জনাইছে আৰু এই সময়ত ৰঞ্জন দৈমাৰীকে আদি কৰি বিভিন্ন নেতৃত্বত যেহেতু এতিয়ালৈকে জেলত আছে তেওঁলোকৰ ক্ষেত্ৰত কি ব্যৱস্থা লৈছে এইটো আমাৰ সুপ্ৰিম কোৰ্টলৈ গোটেইখিনি কৰা হৈছে এইটো পজিটিভলি কাম কৰি যাব থেংক ইউ मावगोन सार सरकारा बे समाव नैबे समाव लाना फैबाय सरकारा मा बुंगोन सार बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ साबायखर होयो बिदि मावनायनि थाखाय मा बुंगोन सार सरकारा मा बुंगोन मा बुंगोन কি কব सरकार কি কব